लोगोफोरजों मैथा एवफुंनो मैथा बागानाव मैथा खानोसैबा मैथा खानो नागिरदों जोंहा खांख्राइ जानो नागिरदोंना लोगोफोरजों मैथायानो खानोसै आरो मैथाखौबो दोनना लाखो लाथाव जायाना हारसिं खानाय एबार खानोसै आरो खादाफियाव दोनना लाबाय आं नै लाजायाना हारसिं गयसायाव दोनबाय आं एबार खानोसै मैथाखौ बबेथिं गोलाव गोलाव दङ बेखौसो खागोन आं थाब जानायनि मोनाबाय लोगोफोर मोजां नंला खाखांबाय आरो ना लोगोफोर मैथाखौ एसे खाबाय आङो गोखै जायोना बांद्रायबा थोसिगोन आरो मानसिफ्रा बारा बुरजा मोनखाया मैथाखौ सायखांनानै सुनानै लाखांबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय खांख्राइखौबो सायखांखाबाय नै सायनानै लाखाबाय बिथिं सामब्राम बानलु हाखावखानानै लाबाय नै ओरै जब संनांसिगौल' ओमफ्राय बिथिं आङो खांख्राइ बाथोन देनो बानलु एवदों आरो लोगोफोर नायदो नै खांख्राइ एवथ्रमनाया बिदि जाबाय आरो बाथोन देदों खांख्राइ बाथोन जोंनि ओंख्रि होनाय खांख्राइ बाथोन देदोंना ओंख्रि संनाया मोनबाय आरो लोगोफोर माबायदि नुखो नायदो थावो ना थावा बारा गोथाव संनो रोङा लोगोफोर जानला मोनलासो सङो नै मोनबाय खांनोसै जानोसै जानायखौ आं भिडिअ खालामबाय थाला लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनोसै आरो आं भिडिअखौ